बे सुनायाबो ना मा नं फानि बुंनाय जाखो हिनजाव जागोन ना हौवा जागोन ना मा नं फानि जाखो बेलाय बै सुनायाबो ना हारिखौ लासै सामखरा मा नं फानि हौवा जागोन हिनजाव जाग्रासो सुनायाबो ना नों गुन्दी सुनायाबो ना गुन्दैसो मा होनाय जादों मा हिनजाव जागोन हौवा जागोन बेलाय बे सुनायाबो ना हारिखौ लासै खालामग्रा फान्थाव जाग्रासो बियो बेलेग बेलेग फान्थाव जाग्रासो बियो फान्थाव जाग्रा फैया बियो फैखानांगोन अभियासलि नाथ' होननो हाखाया खामानि गैयाबा फैगोन बियो दहायथ' फुङाव खामानि गैयासो होनदोंमोन बेबे हेल' बेबे मा अहाय दं बै बाजाराव थांनो ओंखारदों दसे दखानाव मा लायनोसै ओरैनो टाइम पास माथो खालामनांगौ अखा हादोंना खामानि दंना गैया खामानियाथ' दिनै गैया आंनाव बिराद मोनसे गिदिर इम्परटेन्ट बिराद गिदिर इमारजेन्सि जानानै दं मा जादों प्रब्लेम जादों बिरादनो मा प्रब्लेम जादों आं फैबासो खिथागोन फैनो हागोन ना हाया खिथानो हालाय लायो फैनो हागोन ना हाया मा जादों मा फैनो हागोन ना हाया थांगोन दे माला फैनांगौ दसे थाना थांसै अखाबो हादों नै एसे अखा नागारहांबा फैखा थांगोन दे बिराद इम्परटेन्ट आं गाबनोसो ओंखारबाय दे थांगासिनो दे ओंखारसैबा दे दोनसै होनबालाय दे बेबे ओमफ्राय मा जायो ओमफ्राय लाभ इउ टु थाब फै मोजाङै फै मोजाङै सालाय दे आं बिराद दुखु जादों दे थांगासिनो दे दे मा जाबाय थायो दे नङा जाखो ओमफ्राय फ्रेंक्स sorry बेनो इम्परटेन्ट खोथाया sorry एथ' हाखुदाखौ फैहोनानै ओमफ्राय बे मा बे नायदो खोनाबायना नुबाय बे सुनिया बयना हारिखौ लाथिंथि खालामदों मा कल खालामनानै सोरखौ लाहरदों मा मावनो लाहरदों नोंलाय सोरखौ कल खालामनानै लिंहरदों नोंसोरो हा ओइ सुनिया बय सोरखौ कल खालामनानै लिंहरदों हारिखौ लाथिंथि खालामदों नोङो हारिनि लाथिंथि खालामग्रा नोङो हारिखौ लाथिंथि खालामनानै नोङो मा मोनजादों सोरखौ कल खालामनानै लिंहरदों दालाय फान्थाव जानो नोङो कल खालामनानै लिंहरदों नामा नोंनि बयफ्रेन्ड गोदानखौ फान्थाव जानो लिंहरदों नामा नोङो हा फान्थाव जानो लिंहरदों नोङो सुनिया बै नोङो हारिखौ लाथिंथि खालामदों सुनिया बैनि भिडिअखौ रावबो नायनो नाङालै रावबो नायनो नाङालै सुनिया बैनि भिडिअखौ सुनिया बैना हारिखौ लाथिंथि खालामग्रासो बे सुनिया बैना हारिखौ लाथिंथि खालामग्रासो बियो फान्थाव जाग्रासो बियो सोरखौबा गोदान नामायो बैनिखौबो नामायो बियो फान्थाव जाग्रा फान्थाव गोदान नामायग्रासो बियो बे सुनिया बैना फान्थाव गोदान नामायग्रा मा गथ' गोदान मोनसिगोन नामा गथ' गोदान मोनसिगोन नामा नोङो हा मा नायनाय जाखो बेलाय मा नायदों बेयावलाय लासिंसिं नोङो हारिखौ लासिंसिं खालामदों मा नायनाय जादों बेयाव हा नोंनि बयफ्रेन्ड गोदानजों गथ' गोदान मोनसिगोन नोङो उन्दै गथ'फोरखौ नोङो सेस बदनाम खालामजोब्बाय नोंनो आरो गावनि फिसाजोखौबो नोङो आलाय सिलाय खालामदों गावनि फिसाजोखौबो नोङो लासिंसिं खालामदों गावनि फिसाजोखौबो नोङो लासिंसिं बिदि खालामनानै फोरोंदों नुबायना सुनिया बैनिखौ रायजोफोर माबायदि भिडिअ'आनो